फैनो बाथारदोंमोनहां। नाथाय मा खालामदेनाय लक्ष्मणाबो दाबो गोसोथोआ आंखौ। बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो दे? आयंआथ' बुंगासिनो जेबो टेनसन लानाङा गासिबो थिग जागोन। नाथाय एबाराव आयंआ बुंदों खनसेनियाथ' बारा बिदि माबा जायाखैबाबो एबारनिया प्लेना साक्सेसफुल जाथारगोन होननानै। नाथाय मा खालामनो दे खिन्थाथ'वाखै र' बेबो। जायखिजाया थुनथुलिया गोजान जाखाथारगोन दे लक्ष्मणनि आयंआ गेरेन्टि होदोंना। बे फाफिया थुनथुलिया मानो थाबाय थानांगौ दे लक्ष्मणनि लाइफआव? आंनो हेगारना होबानो जासै, माने लक्ष्मणखौ आजाद खालामबानो जासै ना। अब्लानो बे आंनि जाखासिगोन। आंनावबोथ' जेबो खमि गैयाहाय। अब्ला आंना महराबोथ' इसेबां गाज्रि नङाना। अब्ला मानो गोसोथोआ आंखौ लक्ष्मणा? ना थुनथुलिया माबाफोर जादु खालामनानै लाबायलै लक्ष्मणखौ गावनिथिंल' बोनानै, नङाबा सोरबा बोरै बेबायदि हाबा जाखांनायखौ इमान गोसोथोनो हानांगौ दे? नंमारगौ, जायनि खाफालाव हरबाथाय हरबायना ओरैबायदि हरो। माने बियाबाबो खायसेनि लाइफआव ओरैबायदि मोजांल' जायो आरो खायफानि लाइफआव जेखौ हास्थायदों बेखौथ' मोनस्राखाया आरो बिनि सायाव गाज्रिनि सायाव गाज्रिल' जाना होखायो। एथ' बिदि आरोना। थै ओइ नानि अखाफोर। औ बाजै। बा गोबावमानियानो थाहैबायहाय नोंबो लक्ष्मण मोननाव। आरोबा फैनोसो बाबावदोंमोनदां गावहा। आंहा आरो हारसिं बाथारबायमोन। नोंखौबो जि गोसोखांबाय, फन हरबाय दिनै फैगोन होननायखाय जेबो नंला दे सानबाय आङो। बाजै फैनोलाय बासखादोंमोन। बाखादोंथाय एक्टरनि न'आव जे थांबाय नोङो। बेथ' बे बाजै, नाथाय हनै एक्टरानो गुबुन सोरबा एक्ट्रिसखौसो गोसोथोयोनो। मा? औलै बाजै, बेहा सोरबा गोसोथोनाय दंखायोनो। आंथ' बेखौ मोजां मोनो, आंथ' बुंबायानोबो बिखौ। नाथाय बिबो आंखौ बुंदोंमोन आंखौ मोजां मोना होनना, आरो लोगो बायदिसो सानोनो मालाय। नाथाय आयंआथ' मा होनदों बेफोरखौ नानि? औलै बाजै, आयंआथ' आंखौ बिहामजो गनायखायो देनाय। बिहामजो बिराद फसायखायो आरो आंखौनो बिहामजो खालामगोन बुंखादों। आयु सोरखौ गोसोथोखो बेलाय? ओमफ्राय बे नोंजों जे एथ' मोजां रायलायो, नोंनो गिफ्ट होयो, अब्ला बेफोर माथो? आंलाय सानदों बेबो नोंखौ लाइक खालामो। नङालै बाजै, आंखौ मोजां मोना बियो। नाथाय आं दाबो बेखौ मोजां मोनो आरो आंनि मोजां मोननाया माब्लाबाबो खम जाखानाय नङा। बियो जायखौखि गोसोथोआ। अब्ला नों नुनाय सिमांफोरा मा जागोन नानि? आरो बे लक्ष्मणआ सोरखौ मोजां मोनो नोंनो खिन्थायाखै? खिन्थादों आयंआसो, लक्ष्मणआथ' बुङाखै। अब्लाबो आं मिथिबाय बियो सासे हाबा जाखानाय डिभ'र्स जाखांनायखौसो मोजां मोनोलै बाजै। आरो बे माब्रै जाथावना देनाय? बे सासे हाबा जाखानायखौ बोरै गोसोथोबाय थाखो दे नायखा। बेफोरबायदियाथ' रिलेसना बारा मोजां जाया दे। आंनि बेलायावनो आं हमना मोनजोबखाबाय। आरो बेलाय सोर बिदि हाबा जाखानायखौ गोसोथोखो दे लक्ष्मणआ? जोंहा नानियाबोथ' बेसे समायगौमोन बेजों। आंहा मिथिगौना नानि, नोंसोर सानैनि थाखाय बेसेबा सिमांसो नुलायलांबायमोन। आरो आंथ' बेफोरबायदि जागोन होनना मिथियामोन ना। आंलाय खुसिसो जादों जे नों लक्ष्मण मोननाव दंहैयोबो आरो नोंसोर सानैजों लाइक खालामलायो होननानै। बिदि साननानैसो खुसि जाबाय दंमोन आं फारसेथिं साननानै। दा आरो नों गुबुनसो खिन्थाबाय। मा बुंबावनो बाजै, नाथाय अब्लाबो आंबो मोजां मोननायखौ गारखिया। आयंआबो आंनो गेरेन्टि होदों जे आंखौनो बिहामजो खालामथारगोन होननानै। माबा मोनसे आइडिया खालामखाबायनो मालाय। बाराबा बै हिनजावखौ आंबो बुंहैसिगोनसो। बोरैबा मोनथारबायलै आं बाजै, जे लक्ष्मणआ बैखौ मोजां मोनो, आं बिदि सहायनोनो हाथारासै। माने आं बेखौ बिराद मोजां मोनोना लक्ष्मणखौ। नै नानि, आंलाय मा बुंबावनो, जायखिजाया बेखौल'सो बुंसिगोन आं। मोजां मोननाया जबरदस्तिबो जाया, मिथिबायना? मिथिगौ बाजै, थेवबो मा खालामनो गोसोआ मानियाबा। मोजां समखौ नेना था नानि, नोंनि लाइफआवबो एसेबां गाज्रि जानाय नङा दे। मोनलायनांगौ दंबा मोनखागोन, आरो किस्मतआसो मा लिरनाय दं बेनो जाखागोन दे आरो। आंनोबो लक्ष्मणखौ नांथारगौ बाजै, मा खालामनो जेरैखि जायाबाबो। आं बेखौ आंनि जिउनि लोगोरि, जिउनि मोदाइ साननानै लाखाबाय। नानि, नों जेखि साना मानो मोजां मोनब्लाबो नोङो गोसोखौ एसे हमथानानै था। दा हनै लक्ष्मणआनो नोंखौ मोजां मोनाब्ला बोरै जानो दे? संसाराबोथ' जबरदस्ति, जेनेबा हाबायानो जाबाय। हाबा जाबाबोथ' संसारा थिग सोलियाना। सासे मोजां मोनो, सासे मोजां मोनाबा, गुबुन मोजां मोननाय दंखायोबा। बेखायनो नोंबो गोरोन्थि लामायाव दा थांदे नानि दे। बेखौल'सो बुजायनो हागोन आङो। मोनसे समाव आंबो गाब्रबाय, बेखायनो जानला माला नोंखौबो बिदि गाब्रजानो गिलायलांसै। जागोन दे बाजै। दे आं बाजैमोनजों मैगं खानो थाङो दे। बायनायखौलाय बेसे जाबावनो, ओरैनो गामियाव नागिरलाबायना खालाबायनानैसो जानोसैलाय हाग्रानि मैगंफोरखौनो, बेनो गोथावसिन। दे बाजै। आंहाबो ब्लाउस गांसे सुथेहैनांगौहाय बाजै हाथायाव दा। आंनि फेभरेट ब्लाउसानो जिना होबायना। आरो आंथ' बेखौ गारनोबो गोसो गैया, ओरैनो जोंफोरना बायबाय थानोबो हाखाया, सुथेलाबायनानै गानसैहाय। औ दे नानि। आयौ नै जामबिलाय मोनथिगौना, जि अफार होसोदोंलै मालाय फुजा जाहां जाहांनि। नोंहा ड्रेसखौ लायखागोन ना मागोनलै हो?
थाबा मोजां जायो आरोना ड्रेसा एसे खमावनो मोनगोन फुजाबाथ' गोदान ओंखारगोन दिनै अब्लाबो गोदानखौथ' ब्रेन्डफोरनिखौ बारा बायनो हायाना जोंहा अखादानो मिलायालै मा बुंबावनो दे गाननोलाय हांमा थायो गोसोथिङावसो जानानै थायो आंनाथ' दख'ना दंखायो थेवब्लाबो ब्रेन्डनि बारा बायालै आङो मिलायामोन ना आंना बायनोनो ओमफ्राय नोंहाथ' मालाय गोदोनि मोननायफोरबो दङना मेल्ला खथ' दख'ना नोंनाव जाबखोनो फाग्लिलाय बेफोरखौलाय मा आरो अबावलाय जाबखो बेलाय गोदोनानै थाबाय इ सालां नोंजोंबो जेना एबार नोंहा माखौ बायगोनहाय ओमफ्राय थुनथुलि माखौ बायनो आरोहाय ओरैनो जाबजुबखौ बायनोसै अमा फाननानै मोनखासिगोन दे आंहा एबार फुजा बोथोरावनो अमाया फाननो ग्रोब जाहैसिगोन आंना फिसासो जाबावबाय अमाया अमा फिसाजोंबो मोनसिगोन दे एसे माबा जाखादों एकदमबारे खयथामोनलाय माबा जादोंहाय आंना अमाया फिसाया गैयालै आंना दाबो देरानो माबा आंना गेन्द्रायानो माबा देरनो रोंला बिब्रा आदारफोरखौ एसे मोजां जाहो खोमा गावहा दे देरगोन दे लासैनो ओमफ्राय मालाय मोनगोन नोंहालाय बिदाबो दंखायो आंहासो बन्द'बस हारसिं खालामाबानो जाला आरो उफाय गैला उफाय नट हेयारखौथ' मालाय स्ट्रेट खालामनो खम जालायसिगोनलाय आंहाथ' ओमफ्राय स्ट्रेटखौनो अबाव खालामनो माबा खानायाबो बारा लावखाया नालाय आंना खान्दाखा बेखायनो नांजाहाय दे थुनथुलि मोजां ओमफ्राय आंहाथ' स्ट्रेट खालामनो बेबो फैसायानो जाहैनाय नङालै ओरै सिंगेल जुथा बायनो ना खानायसो स्ट्रेट खालामनो ना दख'नासो बायनो ना ड्रेससो बायनो लाजाखाया माबा नांगौआनो जोबा ने जोंनियाहा बेनोथ' दाम बारायबालाय बहा आरो फुजानि अबेबा अफार होयो आरो अफार होनायाव बोनायफ्राबो बारा मालाबा मोजां जायाहाय अबेबा मोजां ओमफ्राय अबेबा बेफोरबायदिनोसै आरो नायनोसै उनाव र' ना मा जायो फुजा फैग्रोथोंसै ओमफ्राय आंहाथ' एबार बारा बिदि दामि गैयालै नोंथ' दाम खमिजोंबो समायो दामिजोंबो समायखायो जाम्बिलाय आंहासो माबा देलायाबा बेनोलै नोंखौथ' दाबो जि किउट नुखायो दा नंगौ फुजायाव बेरायनोबो माने रावबो गैखाया आंहा नों नङाबानो जाखाथारनाय नङा नोंजोंसो थांनांगोनलै गथ' आब'बो ना ओमफ्राय नों आंनि आब'बाबो लोगो बायदिसो साननो लाङो आंहा बेनिखायनो नों आंखौ लोगो बुंबाबो जेबो नङालै मा खालामब्रा आगै बेफोरनोसै आरो जों माने हिनजावफोरनि खाफाला जै हाबा जाबायना गावनि संसाराव बेस्थ' जानानै थायो दे हौवाबाबो बेनो हौवा लोगोबाबो हिनजाव लोगोबाबो ना माब्लाबा मोनसे समाव बयबो गावनि लाइफआव बिजि जायो आरोलै गावजों गाव खबर लानोनो सोलाबलाया ओरैबायदि बेस्थ' जायो गोदो ज' मोनबा बेसेबा हेपि थायोमोन न' फुजा मेला नाथाय हाबा जाबाय होनबाथाय गैला दे आरो न'खर संसारावनो बेस्थ' एसे बावैबो नोंबो आरो माब्लाबा ब्लड थांबाय बायबा आगै थाब थाङा दै नङाबा आं हारसिं जागोन माथो दै आब' आं आरो थाब हाबा जानो दरखार गैया दे ओमफ्रायो जोंहा ना फुजा ज' बेरायगोन दे आब' आंहाबो लोगो बारा गैखायाना जागोन दे आगै जागोन ओमफ्राय लोगोफोर मैयाथ' भिडिअ'आनो बबेनिसो जालायलांदोंहाय माथो बुंबावनो वाइटिया गावनो हारसिंनो अट' जानानै थादोंमोन बेफोरबायदि सावना दा जेबो नंला दे लोगोफोर मैयानि थाखाय बयनिसिमबो सरि बिनाय थाबाय एसे प्रब्लेम जानायनि थाखाय बेखौ आं खालामाखै आरोना लोगोफोर वाइटिया गावनो बेफोरबायदि अट' जानानै थादो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव एसे इन्जय खालामलांदोलाय जाबाबो जायाबाबो जायबा सनामोना नायनो मोजां मोनो ना नायलांदोलाय नायना मोजां मोनदोंबा बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय दे लोक्षिमोन आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा नांगौबा नांगौ मा बारहुंखा नाङाबा नाङा मा बारहुंखा हो ओमफ्राय आदै होद ओंखाम उखैबायब्रा माथो दाबो लाबोदिया दिनैहाय नोंलाय माथो जेब्लायबो सिरिल' थायोब्रा आदै ओमफ्राय माथो दाय मावना फैयाब्रा आंथ' सोंनोबो मोनाखैमोन दिनैसो सोंबायलां मा दाय मावना फैखो नोङो नोंनो मा नांगौ मानो नाङाब्रा आदै नोंल' दं आंल' दंना बेहाय दा आरो जोंहाथ' उफायथ' गैला ओंखारनोबो मोना बेहायनो सानैजों एसे रायलायाबा टाइम पास खालामाबा बोरै जानोब्रा आदै ओमफ्राय होद बेबायदि बैसोआव न'आव आराम थाबा मा जायोमोनब्रा माथो दाय मावना बेफोरबायदि फैनांखोब्रा न'आव फिसा फिसौ गैया नामा आदै नोंना गैया जाबाय आंहा फिसाजो सानै दं सासे जादों अखाफोर सासे जादों उरायना आरो फिसाला गेदेर सासे दं जोंदाव नाथाय दायो जेबायदि जानानै थांबाय आंनि जिउआव बेखायनो दा उफाय गैया बेहाय फैनांबाय दे आरो आयौ आदै होमबालाय माथो रावबो नायफैयाब्रा नोंखौलाय माथो नायफैनायखौनो सानसेबो नुवा आंनो बेहाय माबा दान मोनसे जालाय लांसै नोंलाय मा मोनथिनो आङो बेहाय फैनाया
बोसोरसे जानोसै अब्लाबो गैया आंनि फिसाफ्राथ' रावबो नायफैखाला मानोना आं दायखौनो बेफोरबायदि मावना फैदों नालाय। हाब आदै मा दाय मावगारखोब्रा नोंलाय? ना सिखाव खावदोंमोन ना अबहायबा माबि एसे बोरैबा बोरैबिब्रा आदै हो? बेफोरबायदि जेबो नङा आं मानसि देथारनानैसो बेयाव फैनो गोनां जादों। मा होनदों आदै? आयु नों मानसि देथारनानै फैदों? होद आदैयालाय माथो साखनद्रासो नामाब्रा? गिनांगौलै आदै बिदिखौ हाब गिलायसो लांबायलां नोंखौ। आंथ' बिदिनि दायाव फैयाखैमोनलै एसे एनै सिखाव खावनायनि दायावसो फैदोंमोन। आंखौ नोंजोंसो दोनजोबबावबायना गिनांसिगोन माथो आं नोंखौ। नों सासे मानसि देथारनानैसो फैबावदों गिलु बालु नामाब्रा आदै? नायनायावथ' बिदि नुवा माथो नोंखौ। उफाय गैया जौ एसे फेनायमोनब्रा आङो जौ लोङोमोन ना एसे। हाब बोरायालाय माथो आसोललै नायनायावलाय माथो भला भाला नुयोब्रा ओमफ्राय मानसि देथारग्रासो। आङो आंनि हिनजावखौनो जौ लोंनानै आंखौ जौ बादा होनायनि साला होदों बथलजोंनो जौनि बथलजोंनो आङो बिनि खर'आव टेकगासिनो देनानै गैला। मानसिया डेट जाबाय आंथ' एसे निसा नांबायमोन उनावसो निसा खारबा मिथिबाय आंना हिनजावा थैबाय आंनि आखाइजों। उरि बाबा आदै माथो खाथ्राब्रा नोंलाय गावनि हिनजावखौनो देथारबाय आसोलब्रा हाब देनजारलै। बोरायनो खम खतरनाकलै नोंबो होद बेबायदि लोंनाङाब्रा आदै। दालाय मा खालामबावनो बेखायनो आंखौ रावबो न'नि मानसिया सोंनो फैया। आंनाबा आरो माब्लासिम फुरा जागोन मिथिला दे माला बेनिफ्राय थांनो मोनगोन ना मोनला। दा मानसिनि मार्डारावसो आं बेफोरबायदि फैनांबाय। नाथाय बिनिफ्राय ओंखारनो मोनबानो अमा बेदरनि मोदोमनाय अमा बेदर भाजि साना भाजिजों होख्लायगोन। आं हले लोंनायखौसो सिगां नागिरहैगोनलै बर'नि ओंख्रि गोथाव जाहैगोन सबाय साम' सबाय ना सबाय दाउ अमा बेदर अमा गोरान अमा भाजि बेफोरखौनो जाहैथारजोबसिगोनलै आं खेबसेनो गनोल' मोनथों। बोराया गनो मोनाखै बिनिफ्राय आरो गोथाव ओंख्रिखौसो गोसोखांदोंलै मासे फाग्ला बोरायब्रा बेलाय। बारा थिग नङालै गाबोन आङो जायगाखौ सोलायनो बुंनांगोन दे आं बिदि फाग्ला मानसिजों थानो हायालै गिनांगोनथ'। बाव आं सथा मथा सिखाव आरो बे जाबाय मानसि बुथारग्रा मानसि देथारग्रा गिनांगोनलै भाइ गिनांगोन। आंखौनो मालाबा बोरैबि रागा जोंलाबायनानै बोराया ओरैनो थांनो मोनखायाखै बेसेबा गोबावनिफ्राय जारला जागोनथ'। हगारोबा हगार आंखौ हले दिगदार जागोन दै नोङो। बिमा बिफायाथ' फैगोन ना फैला मिथिला। दिनैनो हाबा हैखानोसै। हाबा होद हाबा जायालां। जाया होनबा बोरै गनो? नोंसोर आंखौ बिदि जुर जबरदस्ति हाबा होनो हागोन नामा? आं बुंखाबायना फैसानि बन्द'बस्त खालामगोन आं नांगौबा। आं हाबा जाया आं हाबा लायालै बे हिनजावखौ। लाया होनबा गयो नामा? फैसा थैसाखौ गलि मारो दानिया नोंखौ हाबासो होसिगोन जों हाबा। नङाबा नों बेबायदि खारनो चान्स लानानै खनसे मोनदावनानै खारगोन ना नोङो? बेखायनो हिनजावखौनो हरफाखानोसै बेनो। गुड आइडिया आदै बेबायदिनो खालामनांसिगोन जों बेखौ। आरो जानाय नंला जोंना बिनानावनि जिन्दगिया मा जागोन फालाय नङाबा। नोंसोर आंखौ बेबायदि लाखिबालाय आंलाय खारखागोन। आरो नोंनानाव ना नोंनि माबा बियादै आं मानो हाबा खालामलै बे हिनजावा थङालि बाङालि आं लाखिया बेखौ। आरो मानसियानो फाल्थुखा नोंसोरबो फाल्थु नोंसोरबो गवा नोंसोरखौबो आङो फुरा केस होजोबगोनलै। दालाय मानो हमजाखाखो? दुगामाराखौ हाबा होखानांगौथ'। आं हाबा जायालै आङो। साला बिसिनि आखायावसो गोलैफिनबाय। आं माबोरै खारबावनो एकदम पिज्जाखौनो गारलालै मेहेर। माबा मोनसे बन्द'बस्त खालामनांसिगोन आङो जानाय नंला। आरो हाबा होमारबा मा जागोन आंनि लाइफआ? नाङा आं बे हिनजावजों हाबा खालामनो हाथारा। आं बारग'नांथारगोन बिनिफ्राय। आफायाथ' फैखानाय नंला मोनथिखाबाय आङो। हाथासुनिखौनो खालामना होगोन जेबो टेनसन लानांगौ गैया गासिबो बन्द'बस्त खालामजोबखानाय दाख्लैनिफ्रायनो। हाथासुनि? आं खालामालै अबाव हाथासुनि होलाबायनो नागिरदों आंखौ? दरखार गैया आं हाबा खालामनो। हाबा खालामनो बायो होमबालाय मा जाबावनोब्रा नोंखौलाय जोंनि बिनानावजों हाबा होखागोन जोङो।